लोगोफोर जोंहा MG मार्केट थांनो नै हटेलनिफ्राय ओंखारबाय आरो साथामजोंनो आरो लैहोर लैहोर आन्थुलो रोपोहै थान्दा बहुत थान्दा बायनांगोन र' नायलांबाय थादो जोंजों नै MG मार्केट नायनोबा नोंसोरो जोंनि हटेल खाथिसो थाबायना थांगोन जोङो दायो वेलकाम टु लाल बाजार बेयाव हाबफैसै जों नै लोगोफोर नै जोङो गेंटकआव दंफैयो गेंटक नै वेलकाम टु लाल बाजारनो बेयाव हाबखांनानै MG मार्केटआव थांलायसै आरो मैगं बाजार ना मैगं बाजारसो थांबाय बिसिबारा एसे मैगं बाजारसो जोंलाय मा खालामलाय ने बायनो हागौ लोगो लोगो ना बियो गेंटकनि MG मार्ट फेमास प्लेस बियो नै बेयावनो गोबां मानसिफोरा बेरायनो फैयो नै बेवहाय आशिकी 3बो शुटिं जाखांबाय माने जों लोगो मोनफैयासै आशिकी 3खौ नैबेयाव शुटिं लादों माने बे गेंटकनि बे MG मार्टआव Pastor naik pada meja sih, ikut sendiri karena langgan guys sur, no ya lah sih. Sampai biar orang pada pulau kota kena badan kanan, ya orang pada tanda gini je, orang lain-lainnya. थाबाय उखैनानै नै जोंहा उदैखौ फुजा खालामनो थाखाय नैबेहाय हाबबाय मा मोनजायोसै केकदों कफिदों अर्डार होबाय नै जोंनिया सुजिदा जानोसै बेखौनो दा ओंखाम जानांगौ आरो
A few moments later. ओंखाम जाखांनानै रुम खाथियावनो बेबायदि थाबायग्रा दङ ना बेयावनो बेरायफैबाय जोंनि रुम खाथि जोंनि बेरायफैबाय उन्दुनायनि सिगां ना बहुत मोजांनि भिउफोरा फुल दंजोबो लामा लामानि बेफोरबायदि होजोबो माला ओरैबायदि मोजां डिसिप्लिन